हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडियोआव बरायबाय। लोगोफोर दायो आं बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार इम्परटेन्ट भिडियो लाना फैदों दै। बेनो जाहैबाय जाय बिथांमोना ग्रेजुएशन बा बीए पास जानानै दासिमबो नोंथांनि ग्रेजुएशन बा बीए पासनि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ मोननो हायाखैब्ला नोंथाङा बे भिडियोखौ नायलांबानो जाबाय। आरो बेनिफ्राय जाय बिथांमोना दासिमबो ग्रेजुएशन जायाखै बा बोसोरसे बा बोसोरनै बा मास मोनथाम मोनब्रैनि उनाव बीए पास बा ग्रेजुएशन जानो थांगासिनो दङ, नोंथाङा दायो बे जेब्लानाखि बीए पास जायो नोंथाङा नोंथांनि बीए पास बा ग्रेजुएशननि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ नोंथांनि कलेजनिफ्राय मोननो हाया दै। जास्ट नोंथांनि कलेजआ नोंथांनो बे बीए पासनि जे मार्कशीट आरो बेजों लोगोसे कलेजनि प्रोफेशनल सार्टिफिकेट बे मोननैखौल' नोंथांनो हरो। नाथाय जे नोंथांनि बीए पासनि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ नोंथाङा खुद गावनो नोंथां इउनिभार्सिटियाव थांनानै नोंथांनि इउनिभार्सिटि बा गुवाहाटी इउनिभार्सिटियाव थांनानै नोंथाङा लायनांगोन। दा बे लायनायनि सिगां मा प्रसेस खालामनांगौ दिनैनि बे भिडियोआव आं नोंथांमोननो खोन्थालांगोन लोगोफोर। जेब्ला नोंथाङा गभर्नमेन्ट जब नोंथाङा एप्लाइ खालामनानै इन्टारभिउ एन्ट्रेन्सफोर होयो आरो नोंथाङा पासबो जायो आरो जेब्लानाखि डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जायो नोंथाङा नोंथांनि जे ग्रेजुएशन बा बीए पासनि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ नोंथांनाव बिगोन आरो नोंथाङा होनो हायाब्ला नोंथाङा रिजेक्ट जागोन। बेनिखायनो नोंथाङा बीए पास जाबायब्ला नोंथाङा दानो नोंथांनि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामदो आरो जायफ्रानाखि एसे उनावहाय बीए पास बा ग्रेजुएशन जागोन नोंथांमोनाबो नायनानै थाखाबानो जाबाय मा प्रसेसै नोंथांमोना नोंथांनि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनानै नोंथाङा लायनो हागोन। दायो बेनि थाखाय नोंथाङा नोंथांनि मबाइलावनो जास्ट एप्लाइ खालामनानै लानो हायो। बिनि थाखाय नोंथाङा गुगोल बा क्रोम ब्राउजाराव फैबानो जाबाय। जास्ट आङो गुगोलाव फैबाय। बिनिफ्राय नोंथाङा बेवहाय बेबायदि टाइप खालामदो जे GU पर्टेल। बे GU पर्टेलखौ नोंथांमोना गुगोलाव टाइप खालामनानै सार्च खालामबानो जाबाय। दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय। बिनिफ्राय बेवहाय फार्स्टआवनो बेबायदि मोनसे अप्शन दङ जाहैबाय नैबेवहाय गुवाहाटी इउनिभार्सिटि होनाय ब्लू कालारनि। जास्ट नोंथाङा बे गुवाहाटी इउनिभार्सिटियाव जास्ट क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामबाय आङो। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि पेज खेवगोन। बेनिफ्राय नोंथाङा गुबुन जेरावबो नायनो नाङा। जास्ट नैबे लाइननि 10 नाम्बारावहाय गाहायावहाय दङ नैबेवहाय अनलाइन डकुमेन्ट रिक्वेस्ट। बे अनलाइन डकुमेन्ट रिक्वेस्ट बे 10 नाम्बाराव जास्ट नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि पेज खेवगोन। नोंथाङा जुदि बेवहाय गोदानै फैदोंबा नोंथाङा जास्ट नैबे निउ इउजार आइडि बा निउ इउजार होनाय दङ बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय नै बे निउ इउजाराव नोंथांमोना जास्ट क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामबाय आङो। बेयाव क्लिक खालामोबा रेजिस्ट्रेशननि थाखाय बेवहाय मोनसे फर्म ओंखारगोन। बेबायदिनो नोंथाङा बेखौ मोजाङै फिलआप खालामनांगोन जेराव मिस्टेक दाजाथों। बेवहाय आं खोन्थालांगोन नोंथाङा नायलांबानो जाबाय। फार्स्टआवनो नोंथांनाव बिदों जे रेजिस्ट्रेशन नाम्बार, जे नोंथांनि बीएनि बा रेजिस्ट्रेशन नाम्बार थायोना बे रेजिस्ट्रेशन नाम्बारखौ बेयाव टाइप खालामना होदो। बेनिफ्राय नोंथांनि नेमखौ बेवहाय टाइप खालामना होदो। बेनिफ्राय फादार्स नेमाव नोंथांनि फादारनि नेमखौ बाव टाइप खालामदो। बेनिफ्राय मादार्स नेम नोंथांनि मादारनि नेमखौ बेवहाय टाइप खालामदो। बेनिफ्राय बेवहाय केटेगरि स्टुडेन्ट केटेगरि, बे स्टुडेन्ट केटेगरियाव नोंथांमोना जास्ट नैबेवहाय क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामनांगोन। बेयाव आं क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनानै बेवहाय नोंथाङा जों बर'फ्राथ' ST प्लेन नालाय नैबे ST प्लेनाव नोंथांमोना क्लिक खालामदो। बिनि उनाव दङ जाहैबाय बेवहाय जेन्डार, बेखौबो बेवहाय क्लिक खालामदो। मेल फिमेल नोंथाङा सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि गाहायाव दङ जाहैबाय डोमिसाइल स्टेट, बेखौबो जास्ट बेवहाय क्लिक खालामनानै बेवहाय नोंथांनि डोमिसाइल स्टेट बा जोंनि डोमिसाइल स्टेटआ जाहैबाय आसाम नालाय आसामखौ क्लिक खालामदो। बिनि गाहायाव दङ जाहैबाय केटेगरियावबो बिदिनो क्लिक खालामदो बेवहाय। बिनिफ्राय बेवहाय मोननै अप्शन नुगोन नोंथांमोना ट्रेडिशनेल एन्ड आइडल। नोंथांमोना जास्ट गोजौनि ट्रेडिशनेलखौहाय क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामबाय आं। बिनि गाहायाव दङ जाहैबाय रिलिजनखौबो नोंथांमोना जास्ट बेवहाय क्लिक खालामनांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना हिन्दु ख्रिस्टियान नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय बेवहाय डेट अफ बार्थ, नोंथांनि डेट अफ बार्थखौ नोंथांमोना मोजाङै बेवहाय टाइप खालामना होदो। बिनि गाहायाव दङ जाहैबाय रेजिस्ट्रेशन इयार, जास्ट बेखौबो बेवहाय क्लिक खालामदो। बे जाहैबाय नोंथाङा बबे इयारावहाय बीएनि एडमिसन लाया बा बीए फरायजेना जास्ट बेखौ होनांगोन। नोंथांनि बीएनि एडमिसन लानाय नोंथाङा बेखौ होनांगोन। बेखौ डेटखौ नाङा, जास्ट इयार बाव होखानाय दङ नालाय नोंथाङा जास्ट बेवहाय ओरै स्क्रल डाउन खालामनानै नायगिरबानो जाबाय। नोंथाङा जास्ट बबे इयारावहाय नोंथाङा बीए
एडमिशन लायाबा फरायजेना हमनानै लादो आं नैबे 2017-2018 सिजनावहाय जेनेबा आं बेखौ क्लिक खालामबाय बिनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय नेशनेलिटी बे जाहैबाय इन्डियान बे सेलेक्ट जाना थाखागोन बिनिफ्राय दङ जाहैबाय कैंडिडेट्स कन्टेक्ट डिटेल्स जास्ट नैबेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बार बिबाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो टाइप खालामनानै बिनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय इमेल आईडी नोंथांनि इमेल आईडीखौ बेयाव टाइप खालामना होबानो जाबाय बे इमेल आईडीखौ होआबाबो जेबो नङा जास्ट नोंथांमोना होबा मोजांसिन जायो आरो माखासे जेनेबा आपडेट ओंखारोबा बा आपडेटफोर फैयोबा नोंथांनि इमेलावहाय मेसेज फैगोन बिनिफ्राय नैबे गाहायाव दङ जाहैबाय आईडी प्रुफ टाइप बेखौबो जास्ट बेवहाय क्लिक खालामनानै नायबानो जाबाय बा क्लिक खालामना होबानो जाबाय बेयाव क्लिक खालामोबा बेयाव माखासे डकुमेन्ट्सनि नामफोर ओंखारबाय फार्स्टआव दङ पासपोर्ट ड्राइभिं लाइसेन्स बेनिफ्राय इलेक्शन कमिशन आईडी कार्ड बे जाहैबाय भटार कार्ड आरो गाहायाव दङ जाहैबाय पेन कार्ड बेनिफ्राय आधार कार्ड बेवहाय नोंथांमोना जिखुनु मोनसेल' सेलेक्ट खालामबानो जाबाय आं दायो बेस्ट अपसन नोंथांमोना जास्ट आधार कार्डखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय बेयाव आङो सेलेक्ट खालामबाय आधार कार्डखौ बिनिफ्राय गाहायाव दं जाहैबाय आईडी प्रुफ दानिया नोंथाङा जे आधार कार्डखौ बेवहाय सेलेक्ट खालामबाय नोंथांनि आधार कार्ड नाम्बारखौ बेवहाय दाना टाइप खालामना होनांसिगोन मोजाङै बिनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय एड्रेस नोंथांनि एड्रेसखौ बेवहाय टाइप खालामनांगोन जेरैहाय भिलेज होदो नोंथांनि भिलेजनि नेमखौ होदो बिनिफ्राय पिअ होनानै नोंथांनि पोस्ट अफिसनि नामखौ बेवहाय टाइप खालामदो बिनिफ्राय गाहायाव दं जाहैबाय स्टेट बेखौबो बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो जोंना आसाम नालाय आसामखौ आं बेयाव क्लिक खालामबाय बिनि गाहायाव दङ जाहैबाय डिस्ट्रिक्ट बेखौबो बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेवहाय नागिरबानो जाबाय नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बेखौ आङो बेवहाय क्लिक खालामबाय बिनिफ्राय पिन क'डखौ बेयाव होबानो जाबाय नोंथांनि जे पस्टेल पिन क'ड थायोना हमनानै लादो जेनेबा आं आंनिखौ होनसै बे पस्टेल पिन क'डखौ नोंथांमोना होबानो जाबाय नोंथांमोनाबो बेबायदिनो नोंथांनि पस्टेल पिन क'डखौ बाव होदो बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बिबावबाय बेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बाव जास्ट खेबसे होबावबानो जाबाय बेनिफ्राय नैबे गाहायाव दङ जाहैबाय अल्टारनेटिभ मबाइल नाम्बार गुबुन मोनसे मबाइल नाम्बारखौ नोंथांनियाव बिबाय नोंथाङा जुदि गुबुन मोनसे मबाइल नाम्बार दङबा होबानो जाबाय आरो गैयाबा नोंथांनि जे बिमानि बा बिफानि बा बिब'नि बा नोंथांनि लोगोनिखौ जिखुनु मोनसे होबावबानो जाबाय आरो बिनिफ्राय जे गोजौहाय नोंथाङा दायो एड्रेसखौहाय फिलआप खालामबोबाय बियो जुदि नों प्रेजेन्ट एड्रेसजों एखेबा जास्ट नैबे सेम एज एबा बावहाय मोनसे गोरलै बक्स दङ बेखौ जास्ट टिक मार्क नोंथांमोना खालामबानो जाबाय बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बा टिक मार्क होनाय लोगो लोगो नोंथाङा जे गोजौहाय एड्रेसखौ फिलआप खालामबोबाय नैबावहाय प्रेजेन्ट बा पार्मानेन्ट एड्रेस होनाय दङ बेवहाय नै बे पार्मानेन्ट एड्रेसावहाय बेवहाय गासिबो फैजोबगोन बा श' जागोन बिनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय बेवहाय जे नोंथांनि आपल'ड पासपर्ट साइज फट' नोंथांनि पासपर्ट मोनसे नोंथाङा बेवहाय आपल'ड होनांगोन बेनिफ्राय बे पासपर्टनि साइज बा लिमिटआ 100 KB नि गाहायाव जानांगोन बियो गोजौआव बा आपल'ड जानाय नङा जास्ट नोंथाङा नोंथांनि फट'खौहाय फट' खेबबानो जाबाय आरो बिदिनो स्केनिं खालामखानाय दङब्ला जास्ट बे फट'खौ एमबिखौ नोंथांमोना थिक खालामदो 100 KB नि गाहायावहाय खालामदो बिनिफ्राय नैबेवहाय जे चुज फाइल होनाय दङना बे चुज फाइलाव नोंथांमोना क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामोब्ला बेयाव बेबायदि अपसन ओंखारगोन नैबे फट'स एन्ड भिडिअ'सआव नोंथांमोना जास्ट क्लिक खालामनानै नोंथाङा बबे फाइलाव दोनदों बेखौ थांनानै क्लिक खालामबानो डाइरेक्टलि बेवहाय फैखागोन बे फट'आ बाव आपल'ड जाफैगोन बिनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय नैबेवहाय आपल'ड योर सिगनेचार नोंथांनि जे सिगनेचारखौबो बेवहाय आपल'ड होनांगोन बिनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जे सिगनेचारखौ आपल'ड होनांगौनि थाखाय नोंथाङा व्हाइट पेपारावहाय गुफुर जेबो माबा गैयै जेनेबा रुल गैयै जे व्हाइट कालारनि व्हाइट पेपारावहाय नोंथाङा नोंथांनि फुल नेमखौहाय बा फुल सिगनेचारखौ नोंथाङा लिरनानै बेखौबो केमेरा खेबनानै बेखौ एसे क्रप खालामनानै जास्ट 100 KB नि गाहायाव नोंथाङा एमबिखौ थिक खालामना लादो बेनिफ्राय नैबे चुज फाइलावहाय नोंथाङा क्लिक खालामनानै बेखौबो लाबोबानो जाबाय बेवहाय डाइरेक्टलि फैखागोन बिनिफ्राय नैबेवहाय दङ जाहैबाय आपल'ड योर आईडी प्रुफ नोंथाङा जे गोजौआवहाय बबे आईडी प्रुफखौ नोंथाङा सेलेक्ट खालामबोबाय हमना लादो नोंथाङा दायो बेवहाय आङो आधार कार्डखौ सेलेक्ट खालामबोबाय नालाय जास्ट नोंथांनि आधार कार्डखौ फ्रन्ट साइडखौ नोंथाङा खेबनानै मोजाङै खेबदो एसे क्रप खालामदो मोजाङै जेन' जिङा दा जेनेबा क्रप दाजाथारथों आरोखि मोजाङै नोंथाङा क्रप खालामबानो जाबाय बेनिफ्राय बेखौबो एमबिखौ 100 KB नि गाहायाव नोंथाङा थिक खालामदो बेनिफ्राय नैबे चुज फाइल दङ बे चुज फाइलाव क्लिक खालामनानै क्लिक खालामहैबानो डाइरेक्टलि बेयाव फैखागोन
थिग बेखौ खालामनायनि सिगां बा नैबे फर्मखौ फिलआप खालामनायनि सिगां नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ थिक खालामनानै लाग्रोखाजोबबानो जाबाय। बिनिफ्राय नैबेवहाय डकुमेन्ट्स आपल'ड होखांनायनि उनावहाय नैबे गाहायाव दं जाहैबाय ग्रीन कालारनि नैबे रेजिस्टार होननाय, बे रेजिस्टाराव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि मोनसे अपसन ओंखारगोन आरो नोंथांनि मबाइलावबो मोनसे मेसेज थांगोन मबाइल नाम्बारावहाय, आरो बेवहाय नोंथांनि पासवार्ड आइडि थागोन, पासवार्डथ' नङा जेनेबा बे इउजार आइडि थागोन, बे इउजार आइडि थागोन आरो पासवार्ड थागोन। बेनिफ्राय अनलाइन खालामनायनि प्रसेसा बेयावनो जोब्बाय, बेयो नङा, बियो जास्ट रेजिस्ट्रेसन खालामनायनि प्रसेससो। बिनि उनावसो मेन डकुमेन्ट्स एप्लाइनि खामानिया जासिगोन। बिनि थाखाय नोंथाङा बा नोङो बेखौहाय बेक खालामनांसिगोन बा नैबे गोजौआवहाय हमआवहाय क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे पेजावहाय बेक फैफिननांसिगोन। बेनिफ्राय नोंथाङा जा रेजिस्ट्रेसन खालामबाय, बे रेजिस्ट्रेसन खालामनायाव इउजार आइडि मोनबायना, बे इउजार आइडिखौ नोंथाङा बेवहाय टाइप खालामनानै होनांसिगोन। बेनिफ्राय नैबेवहाय पासवार्ड बिदों, बे पासवार्डखौ बेवहाय होनांसिगोन। पासवार्डआ जाहैबाय नोंथांनि डेट अफ बार्थनि जे थारिख, मास आरो इयार, बा डेट, मान्थ, इयार, बे नोंथांनि डेट, मान्थ, इयारखौ पासवार्ड हिसाबै नोंथाङा मोननो हागोन बा बेनो नोंथांनि पासवार्ड जागोन। बे पासवार्डखौ बेवहाय टाइप खालामनानै होदो। बिनिफ्राय नैबे लगिनआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। लगइन खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि पेज खेवगोन डाशबर्ड, जे नोंथाङा दायो बावैसो रेजिस्ट्रेसन खालामबाय बिनि गासिबो डिटेल्सआ बेवहाय श' जाजोबगोन। बेनिफ्राय नोंथाङा नैबे लेफ्ट साइडजों बाव मोनथामसो अपसन नुदों नोंथाङा नैबेवहाय जे डाशबर्ड, आरो नैबे गोजौआवहाय नोंथांनि जे नेमाबो बेवहाय श' जागोन। बिनिफ्राय नैबेवहाय दङ जाहैबाय जे निउ रिकुवेस्ट डकुमेन्ट, बे निउ रिकुवेस्ट डकुमेन्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय बेबायदि प्रसेस गेवगोन बा ओंखारगोन बा फैगोन। बेवहाय दङ जाहैबाय डकुमेन्ट डिटेल्स, आरो बेवहायनो फार्स्टआव दङ जाहैबाय सार्टिफिकेट टाइप, नोंथाङा मा सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनो सानदों बेवहाय श' जागोन बा नोंथाङा नैबेवहाय क्लिक खालामनांगोन। दायो आङो बेवहाय क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामोबा बेयाव गोबांथार अपसन नोंथांमोना नुनो मोन्दों बा सार्टिफिकेटनि नेमफोर नुदों। दायो नोंथाङा बा जोङो अरिजिनेल बा बिएनि ग्रेजुवेसननि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौसो एप्लाइ खालामनो सानदों नालाय, बियो फार्स्टआवनो दङ जाहैबाय नैबेवहाय अरिजिनेल पास सार्टिफिकेट। जास्ट नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै होनांगोन बा सिलेक्ट खालामनांगोन। बेयाव आं क्लिक खालामबाय। बिनि उनावहाय बेवहाय दङ जाहैबाय लास्ट कारेन्ट डिग्रि, बे लास्ट कारेन्ट डिग्रियावबो नोंथाङा नैबे सेलेक्ट डिग्रिखौ नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामबाय आं। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोबांथार डिग्रिनि नेमफोर बेवहाय श' जाबाय। दाना बेवहाय नोंथाङा बिएनि जे अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौसो एप्लाइ खालामनो नागिरदों नालाय, ग्रेजुवेसननिखौसो, जास्ट नोंथाङा बेवहाय नोंथांनि डिग्रिखौ सेलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बिए आर्ट्स फराया ना बिएखौ नोंथाङा साइन्सआव फराया ना कमार्स फराया, नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेवहाय मेजरनि आरो जेनेरेलनिबो अपसन नोंथांमोना मोनखागोन। जास्ट नोंथांमोना बेखौहाय नागिरबानो जाबाय। नोंथाङा बिए जेनेरेलबा नैबेवहाय दंखायो नै, आरो मेजरबा नैबेवहाय बेबायदिनो दङ, आरो साइन्सनाबो बेबायदिनो दङ। नोंथाङा सार्च खालामनानै बा नागिरनानैहाय बेवहाय सेलेक्ट खालामबानो जाबाय जिखुनु मोनसे। नोंथाङा बबे जेनेरेलाव ना मेजराव फराया बेबायदिनो नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नैबेवहाय दं जाहैबाय इयार अफ पासिं, नोंथाङा बबे बोसोराव पास जाया, जास्ट नोंथाङाबो बेवहाय नैबे सेलेक्ट पासिं इयाराव क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामबाय आं। नोंथाङा दायो बबे इयारावहाय बिएखौ पास जाया बेखौ नोंथाङा नोंथांनि मार्कशिटआवबो मोननो हागोन। दा नोंथाङा सेलेक्ट खालामदो बबे इयाराव पास जाया आरो बिएखौ। बेयाव क्लिक खालामबाय आङो 2021आव जेनेबा। बिनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय नैबेहाय रल नाम्बार बा रल कड, नोंथांनि जे रल नाम्बार थायोना, बे रल नाम्बारखौ नोंथाङा बेवहाय होबानो जाबाय। फुल रल नाम्बारखौ होनांगोन, UA बेबायदि होनाय थायोना, बिनि उनाव नाम्बार थायोना, जास्ट गासैबो फुलखौ बाव होबानो जाबाय रल नाम्बारखौ। बिनिफ्राय नैबेहाय दङ जाहैबाय डिपार्टमेन्ट बा कलेज, सेलेक्ट कलेज होनाय दङ नै, बे सेलेक्ट कलेजखौ नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि कलेजखौ बेवहाय नागिरबानो जाबाय आरो। बेयाव गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जेसेबां कलेज दङ बेयाव नोंथांनि कलेजनिबो नेम थाखागोन, नोंथाङा मोनफा मोनफा मोजाङै नागिरबानो जाबाय आरो। जेनेबा दायो आङो नैबे गसाइगाव कलेजखौ जेनेबा आङो बेवहाय क्लिक खालामबाय। बिनिफ्राय नैबेवहाय गाहायावहाय सेभ नुदों नोंथांमोना, जास्ट बे सेभआवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन।
जास्ट आङो बेवहाय क्लिक खालामबाय बे सेभआव क्लिक खालामनाय लोगो लोगो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायनि बेलायाव नैबाव डाइरेक्ट थांगोन बेवहाय गोबांथार डकुमेन्ट्स नोंथांमोना नुदों नाथाय गासिबो डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामनांगौनि गोनांथि गैया जास्ट बेवहाय मोननैसो इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामबानो जायो बेवहाय फार्स्टआवनो दङ जाहैबाय मार्कशीट नोंथांनि जे BA नि अरिजिनेल मार्कशीटखौ स्केनिं खालामनानै बा केमेरा खेबनानै नोंथांमोना बेखौ PDF फाइल खालामनांगोन दै अब्लासो आपल'ड जागोन PDF फाइल खालामनानै नैबे चुज फाइल दङ ना बेवहाय क्लिक खालामनानै नोंथांनि जे फाइलनिफ्राय लानानै बेवहाय फैबानो डाइरेक्ट आपल'ड जाखागोन आरो बिनिफ्राय बिनि गाहायाव दङ जाहैबाय 2 नाम्बारावहाय बा सेकेन्ड नाम्बाराव रेजिस्ट्रेशन नोंथांनि जे रेजिस्ट्रेशन जे सार्टिफिकेट थायोना बे रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ नोंथाङा बेवहायबो सेम बिदिनो PDF फाइल खालामनानै आपल'ड होनांगोन बे चुज फाइलाव थांनानैहाय जुदि नोंथाङा रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गैयाबा बेखौ GU पर्टेलाव हाबनानै जे रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ अनलाइनबो डाउनल'ड खालामनो हागोन बे अनलाइन डाउनल'ड खालामनायानो बेवहाय सोलिगोन आरो जेबो प्रब्लेम गैया नाथाय मोनसे गोसो होनो गोनां खोथा बा बाथ्राया जाहैबाय लोगोफोर नैबे 3 नाम्बाराव दङ जाहैबाय withheld declaration certificate जायफ्रानाखि जेनेबा सेमिस्टारावहाय जुदि नोंथाङा बबेबा मोनसे सेमिस्टाराव बेक थालांनाय बा बेक जानानै थानायमोन आरो किन्तु नोङो क्लियार खालामखाबाय थेवबो नोंना बे 6 बा 6था सेमिस्टाराव जिकुनु मोनसे सेमिस्टारावहाय बेक जादोंमोनब्ला नोंथाङा नैबे withheld declaration certificateखौ नांगोन दै नङाबा नोंथाङा नैबे अरिजिनेल डकुमेन्ट्स एप्लाइ खालामनाया रिजेक्ट जागोन थारमाने आंहा एक्सपिरियेन्स दं नालाय बिनि सायावहाय आंबो नैबे withheld बा declaration सार्टिफिकेटखौ आङो होफायाखैमोन जास्ट आङो मार्कशीटजों आरो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटजों मोननैखौल' होनानै एप्लाइ खालामदोंमोन नाथाय आंनिया रिजेक्ट फैदों नाथाय उनावहाय आङो नैबे withheld declaration सार्टिफिकेटखौ लायफिननानैसो बेयाव आपल'ड होनानै बियो कनफार्म जादों बेनिखायनो आङो बेखौ बुंनो हास्थायबाय जायफ्रानाखि 6 सेमिस्टाराव जिकुनु मोनसे बेक दंमोनब्ला नोंथाङा डाइरेक्ट बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथाङा जे गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांनानै नैबे withheld declaration सार्टिफिकेटखौ बिनानै रायलायनानै नोंथाङा थांबानो मोनबोखायो रायलायबानो बेखौ लानानै फैग्रोनानैसो एप्लाइ खालामदो नोंथाङा जुदि 6 सेमिस्टाराव जिकुनु मोनसे बेक दंमोनब्ला बे withheld सार्टिफिकेटखौ नोंथाङा बे चुज फाइलावहाय थांनानै बेखौबो आपल'ड होनांगोन नाथाय जायफ्रानाखि 6 सेमिस्टाराव मोनसेबो बेक गैया डाइरेक्टलि पास जाजोबनाय नोंथांमोना जास्ट बे डकुमेन्ट्सखौ नांनाय नङा जास्ट नोंथांमोना नैबे 1 जों 2 जों मार्कशीटजों आरो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटजों नोंथांमोना आपल'ड होबानो बियो जागोन दा नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ आपल'ड होनानै नैबे गाहायावहाय मोनसे नेक्स्ट बा फाइनाल साबमिट नोंथांमोना बेबायदि अपसन ओंखारगोन बा कन्टिनिउ ओंखारगोन जिकुनु मोनसे ओंखारगोन आरो बे गाहायावहाय बेवहाय क्लिक खालामदो बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो डाइरेक्टलि पेमेन्टनि बेलायाव थांगोन नोंथांमोना बेनि थाखाय पेमेन्ट खालामनांगोन जेनेरेलना जेनेबा BA जेनेरेलना 830 दायो फिस दङ बे 830खौ नोंथांमोना जे पेमेन्ट खालामनांगोन आरो अनार्स बा मेजरनिया बेसेबां बा साइन्स कमार्सनिया बेसेबां आं बेखौ मिथिला नोंथांमोना जेब्लानाखि बेवहाय एप्लाइआव फैनानै बेवहाय पेमेन्टनि बेलायाव थांगोन नोंथांमोना बेवहाय श' जाखागोन बेसेबां पेमेन्ट खालामनांगौ अब्लानो मिथिगोन नोंथांमोना अब्ला लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरो बे अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनाय बियो 3-4 मासनि उनाव बा 3-4 मान्थनि उनावहाय बियो नोंथांमोना स्टेटासाव चेक खालामबानो जाबाय स्टेटासाव बियो रेडि फर कालेक्शन ओंखारगोन जेब्लानाखि रेडि फर कालेक्शन ओंखारो नोंथांमोना बेखौहाय गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांनानै कालेक्ट खालामनांगोन बा लानानै फैनांगोन बे नोंथांनि एप्लाइ खालामनाय अरिजिनेल पास सार्टिफिकेटआ बियो नोंथांनि कलेजाव फैनाय नङा नोंथाङा बेयो गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांनानै लानानै फैनांगोन अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोफोर बे भिडिअखौ हागौमानि WhatsAppफ्राव शेयार खालामबानो जाबाय जेन' नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामदो जेन' बयबो मिथिनानै जे ग्रेजुएशननि थाखाय जे अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनानै लानो हायो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन